हाय गाइसमैन जोङो नै दा कारा एसे प्रब्लेम जादों बारा गवा गवा जादों बेखौनो बानायहोदों नै हा नैबेबायदि फांखाया थारमाने एसे माबायाव नांदों आरो लहा गोरलै कारावहाय नैबेबायदिया कारना नैबेना ओमफ्राय दा बेखौनो एसे बोनांगौ जादों जोङो नैबे बङाइगावआवहाय बानायदों नैबेनि नै गारिया एक्टरनि फैसा गैया नै बेसेबां होमबाबो बानायहैसै जाहैबाय गाइसमोन एसे हरबानो जाबायना अननानैहाय डलारबो मोनाखै जोङो नै ओमफ्राय नै मेरला गारि बानायगासिनो दं माने बेसादफोर 1 बिलियन बानायना होदो काराबो गैया थाव सोनोबो फैसा गैया जाहैबाय ओमफ्राय गंसेया नैबे आरो बानायगासिनो दं रं होगासिनो दं दा बानायदों बोरै बानायदों बोखे बोखा खालामदों आरो नोंथांमोनहा नायबाय थादो उन्दुलायखायो दा कारपेट बनानै जि जाले मोनो आङो गाइसमोन एकदम गिदिरखा जेखि जाया बानायनो हाजोबो आरो बेवहाय ओरैबायदि डेन्जार दा जोंहासो डिउटियावहाय थांनांगौआ एसे प्रब्लेम जासिगोन माबानाया मा होनो अफिसनि एसे खामानि दंमोन नालाय गारियालाय गोदानसो मास मोनथामल' जादों दा बेनोसै गाइसमोन दाहाय देखायगोन आङो भिउसफोरखौ जों बबेजों थांगोन दा मेघालयआव थांगोन जोङो मेघालय माबाफोरजों रायलायहैगोन खासियाफोरजों अट'कलं होननानै काइलं लं होननानै